KBK DR लिरदों नोंहा डक्टर मोनबाय बायबा डक्टरेट मोनबाय बायबा मा खालामगोन नोङो DR मोननाय जागोन गार्डेन लायबावसै नै अमा ईद नुखाबायलै बोरमा फिसिग्रा बेयो लहाखौनो अरलागासिनो नै थालिरा लस जाया हासार बानाय जाजोबो थालिरखौ बिदि होदो गोबोरखि गोथां गारना होदो नै बिदि हासार जाबाय बेनो थख' खालामजोबखानो नै बानायहैनांगौ बेखौ हासार बानायनायनि टेकनिक बेयो नै नैबे जाहैबाय थालिर दानग्लिनाय ओरैहाय होदो गोबोरखि गोथां होदो बेलाय गोबोरखिजों फबसिनजोब्बाय मिक्स खालामदो ओमफ्राय सेवखांनायनि उनावहायनो हासार जासिगोन आरो बे जाजोबाखै बेबो गार्डेन लायबावसै नै अमा ईद नुखाबायलै गोजान जादोंलै एसे बोरमा फारामबो दङ बिथिंबा र' नायद' बोरमा फाराम आयौ हनै माखौ हरगासिनो बेनोथ' दामहरगासिनो आदार होनाय जादों दा हरलाबायगासिनो आरा लहाखौनो हरलागासिनो नै नैयाव थाहैलाय बेसेबां गिदिर नुयो आदा बेयाव थालाय नों नैबेहाय बेसेबां गिदिर नुयो अमाजों सुनायनां नै अमाया नोंजों समानखा फाग्लासो जागोनलै देरसिनखा नै नोंनिफ्राय देरसिनखा देरसिनखा राननाय गोगोमखा बोरमा फिसिग्रा गोजौआव बैसां दङ गाहायाव नै ओरै गोलैफैजोब्बाय आरो बे खिया हासार जाजोबसिगोन आरोना बे बिलाय बे मा हासार बानायग्रा नामा डेरि बै मोसौनि जाहैलायबाय आरो मोसौनि नैबे मोसौ नै ड्रागन फुलिया गैला लस जाजोब्बायलै माबा फुलि दं नामाब्रा लेबु औ पनिर वान बे जोलैखौ नायबानो सिनायखायो दाउआबो लकेलबो दं पनिर नैबे नङा दां बेयो बै मोनसे नैबेसोरो बे मानला होनाया दां बैयो गोलाव गोलावा बेथ' लकेलसो हनै नैबे बिसोर मेनटेन खालामनो रोङासैलै लस मोनजोबबावबाय आं माइरि जोंखौ मेनेजारफोर थिनहरबा ना बार्मि कम्पस्ट इउनिट बार्मि कम्पस्टनि नै थालिर माबा माबि होसननांगौ आरो जोंना बेनोलै अफिसारा बेनावनो सोलोंजोबनांसिगोन जोंना गारसोमलाबायनायखौनो रोंला हनै गारसोमलाबायनाय जोबसो नङा मिक्सखौनो खालामबावा बिसोरो गोबोरखि दं बोरमा खि दं माबा माबि गेसाव थागोन बाहाय जिगाब माबा माबि माइ खिन्थाय दङ नै होनबा बेखौ रोङा मानो मिक्स जोबसो बेन्दों बेनला जोब माथो दं एरना नायथारसैलां
एरदो दे एरहरदो माइजोंसो नै माइ गुदाबो दं माइ थाइ दंलाजोबखायोलै माइ गुदाखौ होयोलै माइ गुदा माने बे जोलै थोलै मोनबोनां गाज्रि जानाया बेलाय बेलाय उरिया जाबा माइ गुदा बेजों पास खालामना होयो गोबोरखि गोथां गारदेरनाय बेयो माथो साराव बेन्दों बेनलासो दंलाजोबो नै माइ गुदाजों फुरा माइ सेवहोबाय आरो बेखौ जाबावनांगौ बे बुस्थुआ ना सेवजोबाखै आं होनदोंना बिदिनो गारसोमना होयो बाहाय गोथां जिनिस गाज्रि मोनबावनांगौमोन दा मैगं माबा माबि खानस्रि बायबाय बै खानस्रिनि नङालै बियो माबा मोस्रोमनि बेलाय मोस्रोम दङ दैमु लाव फिथाइ जोगोनार फिथाइ सेवनाया गारसोमजोब गथायनो जाजोबोब्रा बानायनानै लाजोबसै आं बेबायदि केबिके डिआर लिरदो नोंहा डिआर फार्मिं डक्टर मोनबाय बायबा डक्टरेट मोनबाय बायबा मा खालामगोन नोङो डिआर मोननै जागोन नोंना डिआर डाबल डक्टरेट